बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों दिल्लीनि जन्त्र मन्त्र नैथि खेबनि थाखाय सोमावसारनाय दना हाबाफारि लादों। फै जों मोनथिना लानि खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो। A small autonomy that गोदोनिफ्रायनो जों नुदों बर' हारिखौ गुबुन हारिनि सुबुंफ्रा बारे बारे नासयगासिनो नासयगासिनो दङ दा बिदिनो सिगांनि समाव जाय समाव बर'फ्रा बांद्राय इडुकेटेड नङामोन बांद्राय रोंगौथि गैयामोन बै समाव बर'फोरखौहाय बिसोरो फान्दायनो गादबनानै दोनगासिनो दङ। दिनैनि समाव जों नायोब्ला रिसेन्टलि मोनसे आफादा गुवाहाटीयावनो बिथांमोना बुंदों बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बेयो जेबो नङा। बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बिसोर गावसोरखौ लाबा लानो थाखाय बर'फ्रा जुदि बर' खृष्टियानफोरा जुदि एसटिनिफ्राय दानजायोब्ला जुदि बिसोर जेनेरेल जाजोबनांगौब्ला जोंनि बड'लेण्ड हालामाव जा बर'फोरनि थाखाय रिजार्भ दङ इलेक्शननि थाखाय बिटिसि इलेक्शननि थाखाय जा रिजार्भ दङ बे रिजार्भआ जेनेरेल जुदि जानांगौब्ला अब्ला बर'फोरा पलिटिकेलि स्टेट जानो हागोन ना हाया जाय समाव बर'फोरा जुदि पलिटिकेलि स्टेट जानो हायाब्ला जोङो मा जागोन जोंनि हारिया जोङो दा एफा एनै गरसे गरनै जा मोनगासिनो दङ माने अनसुंथाइ मोनगासिनो इंडियान सरकारनिफ्राय बे गरफा गरनै अनसुंथाइ मोननायाबो जोंनिफ्राय बन्चित जागोन। बेनिखायनो बेफोरबायदि डिभिजनखौ जाय बिथांमोन बर'फ्रा बे डिभिजननि इन्टारेस्टआव बिथांमोना जुगदान होफादों बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना बेबायदि मोनसे फल्स पलिसियाव नोंथांमोना गब'नो नाङा बर'फोरखौ खौसेथि खालामनांगौ। दिनैनि दिनाव नुयोब्ला जोङो नायोब्ला बर'फ्रा लेथेर फेथेर जागासिनो दङ आरो बे लेथेर फेथेर जानायावनो खामबाय थानाय अरावनो जुदि नोंथांमोना आरो पेट्रल लुफावनानै होयोब्ला बर'फ्रा खामबायनानै हांगार जागोन अब्ला बर'फ्रा जाथि हिसाबै ब्रिटिशआव थांनो हानाय नङा। बै समाव साकरि मोननो थाखाय बर'फ्रा दास करिता माबा माबि थाइटेल लानांगौमोन नैबे जुगाव फैगासिनो दं खिन्थु बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामदों जाय बिथांमोना बेयाव जुगदान होफादों अननानै नोंथांमोना बेनिफ्राय गोजान थानांगौ आरो बेखौ रिकुवेस्ट खालामदों जों साफ्रोमबो बर'फ्रा पिस लाभार जोङो गोजोननायखौ हास्थायग्रा खौसेथिखौ हास्थायग्रा बेखायनो जोंनो खौसेथि नांगौ जुदि जों खौसेथि नङाब्ला जों खिन्थु गुबुन हारिखौ आरो आगोलनि बायदि जों नादब जानायनि लामा दं। जोंखौ मोननैसो सानैसो लिडारफ्रा सकल बर' लिडारफ्रा जोङो रिसेन्टलि दिल्लीयाव थांनो थाखाय सासे दैदेनगिरिनाव जोङो थांदोंमोन। नोंथाङा अननानै माबा मोनसे अनसुंथाइ नोंथाङा जुदि फिजिकेलियाव माबा खालामनो हायाब्लाबो जुगदान होनो हायाब्लाबो नोंथाङा रिकुवेस्ट खालामदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माबा मोनसे नोंथांनिफ्राय जा हायो नाथाय बिथाङा बुंदों जोंखौ नोंथांमोना मानो आन्दलन खालामनानै टाइम लस खालामनो हादों नोंथांमोना बे आन्दलनखौ खालामनानै नोंथांमोननि लाइफखौनो बरबाद खालामनो जोंहा मोनजाखांखाबाय जोंनि समा थांखांबाय जोंजों लोगोसे ओंखारफानाय सुबुंफोरा बिसोरनि लाइफआ गोदाव सोराव जानानै दङ बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आं मुंखौ बुंला बिथाङा जुदि निउस चेनेल नायदोंब्ला बिथाङा दिनैनि निउस नायब्ला बिथांखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथाङा सासे लिडार जानानै बेबायदि राव बुंनो समायामोन नोंथाङा सासे बर' बिमानि फिसा जानानै बे रावखौ बुंनो समायामोन नोंथाङा जोंखौ उत्साह होनांगौमोन यां जेनेरेसन नोंथाङा इन्सपिरेसन नोंथांनि आशीर्बादखौसो जों लुबैदोंमोन नाथाय जोङो नोंथांनिख्रुइ बांसिन सुबुंफ्रा जोंखौ हेफाजाब बिथांमोननि अननाय बिथांमोननि बोर बिथांमोननि आशीर्बाद रोजा रोजा बर' सुबुंफोरनि मुंख्लंफोरनि आशीर्बादा जोंजों दङ। नोंथांमोन बायदि सुबुङा जोंजों जुगदान होआब्लाबो जों जेबो खरस जाया नोंथांखौ आं बुंदों अननानै नोंथाङा जुदि बे थिक माइन्डेडआव दङब्ला सिंगल माइन्डेडआव दङब्ला गावनि पार्सनेल लामा लांनो माइन्डेडआव दङब्ला बर' रायजो राजाफोरखौ अननो सोलोंदो बर' रायजो राजानि अलख'नायनि सिनायदो नङाब्ला जोंनि बर'फ्रा जोबस्रांलांगोन नोंथाङा सासे गोबां माने वेल क्वालिफाइड सासे पलिटिशियान नोंथांखौ बेखायनो आं बुंदों
under the present रिक्वेस्ट political खालामदों and जोङो administrative setup, अननानै the जोङो government जुदा cannot नोंफा safeguard जोंखौ हेफाजाब or हो protect जुदि नोंथांमोननि the लिडारफ्रा integrity of the नोंथांमोनबायदि law. गागिया जोंखौ बिदि रावजों सोंखारि हरोब्ला The resources खिन्थु जों डिसकारेज are जाया too late to थेवब्लाबो exert pressure on the state and the central government on the matters concerning the welfare and development of the people. The reserve constituencies are limited and delimited in such a way that the tribal populations becomes minority. The long involvement of the Bodo people in Indian politics and the people united essential deprivation and discrimination आरो in the सेपारेट स्टेट land बड'लेण्डआनो नोंथांमोननि थै आरो मोदोमाव नोंथांमोननि नोंथांमोननि रोदा रोदा खारनानै दं होननानै आंबो मिथिगौ बन्सआबो मिथिगौ नाथाय नोंथांमोनखौ सोरबा पलिटिकेल लाभा लानो थाखाय नोंथांमोननि नोंथांमोननि मेलेमफोरखौ खाना खालामदों अननानै गुबुन गोनां मेलेमजों मोनसे थोंगोर मेलेमजों साननो नाजा मोनसे गावनि गोसो गोरबोजों बड'लेण्ड पेट्रियटिक स्पिरिटजों नोंथांमोना नायनो नाजादों बर'फ्रा मा अलखदाव दङ आरो नोंथांमोना गोनो गोथो जानो आं मोनसे आरो गिबियाव रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना गासैबो बे आन्दलनाव बारे बारे माने जेसेबां हायो एसेबां ग्रुप ग्रुप फैनानै जोङो हेफाजाब मोननांगौ इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल होननाय मोनसे बाथ्रा दङ जुदि खौसेथि दङब्ला गासिबो पसिबल आरो जुदि जों खौसेथि गैयाबा जोङो समनि गेजेरजों समनि फाखनाव जोङो खिन्थु गबलानांगौ जागोन आरो बेबायदिनो जोङो दिमाग जायो जायो बर'फ्रा जोबस्रांलांनायनि लामायाव दङ बेनिखायनो बर' रायजो राजा आरो गासैबो साफ्रोमबो लिडारफोरखौ आं खावलायदों नोंथांमोना अननानै बन्सआ मोनसे पलिटिकेल फ्रि पलिटिकेल मोनसे माने नुबाय जानाय मोनसे अर्गानाइजेसन बेखौ गासिबो गेलेयै दरा लानायनि उद्देश्यआ मोनसेल' सेपारेट स्टेट जायनि थाखाय जोङो रोजा रोजा बर' सुबुंफोरा 5,000निख्रुइबो बांसिन बर' सुबुंफोरा साख्रि बायजाबाय आरो जोंनि हारिनि उपेन्द्र ब्रह्म बिथाङा दिनै गावनि पार्सनेल लाइफखौहाय साख्रि बायसिनानै मोनसेल' सिमां नुदोंमोन बे जाबाय सेपारेट स्टेट गेलेनो थाखाय आरो बिथांनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय दिनै जोङो टिकेटनि थाखाय दिल्लीआव जन्तर मन्थराव बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे प्रग्रामाव जोङो दिनै जोंनि इन्डियानि बिथां प्राइम मिनिस्टारनो जोङो मेम'रेन्डाम गथायगोन बेजों लोगोसे प्रेसिडेन्ट अफ इन्डिया मेम्बार अफ मिनिस्टार इन्डियानि जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ रिक्वेस्ट खालामनानै नोंथांमोना थाबैनो as soon as possible जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रिएट खालामनांगौ होननानै जोङो दिनै मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डाम गथायनायानो जोंनि दिनैनि हाबाफारिनि मेन उद्देश्य सेपारेट स्टेट बड'लेण्ड होनोब्लानो जोंनि माखासे फारिव जाग्राफ्रा एलार्ट जाखायो आरो जोङो जुदि सिगांनिफ्रायनो साननानै नायोब्ला मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड बा रायजो क्रिएट खालामनांगौआ बे गोरलै बाथ्रा नङा बेखौ जों मिथिखागौ बन्सआ आरो बेफोर गासैखौबो मिथिनानै जोङो साखा फारा जानानै जानजि खालामनानै जोङो फुल टाइम लाइफ लं साक्रिफाइस होनानै जोङो दिनै ओंखारखादों बेयाव जोङो दुखु खस्थ'बो मोननो हागौ मालाबा जोङो जेरावबो जोबनो हागौ बेफोरो जोंनि थाखाय माइनर बे मोनसे फिसा जोंनि मोनसे प्रब्लेम नाथाय जोङो जेराव जोङो मोनसे बिराद गिदिर मिजिं लानानै आसा लानानै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रिएट खालामनो थाखाय जोङो साखा फारा जाबाय जोङो बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौनो जोङो क्रिएट खालामनो थाखाय दिनै जों बे जानथार जुथुमना लानाय जाबाय आरो हेफाजाब होदों आरो माखासे हान्जाफ्रा हेफाजाब होआखै हेफाजाब गैयि हान्जाफोरा बे गावबागाव साफ्रोमखौबो जोङो रिक्वेस्ट खालामदों जोङो बड'लेण्डआवबो जोंनि बड'लेण्ड हालामावबो जोङो धरनाफोर लानानै दङ जोङो बिथांमोननि इनभिटेसन होदों दा बिथांमोन गैया बे गावसिनि खोथा खिन्थु जाय सुबुंफ्रा दिनै जाय संगठनफ्रा दिनै जोंजों योगदान होफादों हेफाजाब होफैदों बिथांमोनखौ जोङो बन्सनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय